गोलाव सम किडनी बेरामाव गोग्लैना थानांनाय तामुलपुर जिल्ला पदानान डुमुरिया गामिनि एबा तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेतारिनि न'आव मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर' आरो तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेतारि अजित बर'आ थांनाय बोसोरनिफ्रायनो किडनी बेरामाव गोग्लैना दं। दा बिथाङा वेस्ट बेंगलनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बेखौनो नोजोर होनानै तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेतारि अजित बर'नि न'आव खौरां लानो फैदों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर' आरो तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलनि मावथिफोरा। बुंथिगिरि बिथाङा आफा इसोरनि अननायाव गोलाव सम हारिनि थाखाय गावखौनो बावसोमबोनाय अजित बर' बिथांखौ थाबैनो गाहाम देहा लानानै न'आव फैफिनो बेखौनो मिजिंथिदों। लोगोसे गोलाव सम बेरामाव गोग्लैना थानाय अजित बर'खौ रांनि मददजों नांगौबायदि मदद होनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावदों रंगुल बर' बिथाङा। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेट गाहाय नेहाथारि अजित बर' बिथांनि न'आव फैदों। बिथाङा दायो कलकातायाव सिकित्सा लागासिनो दङ। दा बिथांनि न'खराव फैनानै जोङो बाथ्रा सावरायदों आरो बिथांमोननि न'खरनि जि दुखु दाहा जों बेवहाय बाहागो लानो फैनानै जों गावबो दुखु नांफादों। जोङो आसा खालामदों आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों सासे सेंग्रा जोहोलाव जाय हारिनि थाखाय सान हर खामानि मावगासिनो दंमोन। बिथाङा बेबायदि गिदिर मोनसे बेरामजों नाख्रेबजानानै दिनै कलकातायाव सिकित्सा लानो गोनां जादों। बेराफारसे जों नायदों जे न'खरनि अबस्थाया जोबोद रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोनाय। दा बे हिसाबै जोङो मोनसे बाथ्राखौ साबायखर बावनांगोन। मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा थांनाय बोसोरसेनिख्रुइ बांसिन जाय समनिफ्राय बिथाङा बेराम जाजेनदोंमोन बै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद सहाय खालामदों। जों मालाबा माखासे बेलायाव नुयो जे जोंनि मानसिफ्रा ओरैनो समाल'सना खालामनो मोजां मोनो। किसुमाना न'आव थानानै माखासे फेसबुकआवबो लिरो जे बेबायदि मानसिखौ सोरबा गारना दोनदों नामा बा मदद खालामाखै नामा। नाथाय जोङो प्रेक्टिकेलाव फैनानै न'खरनि मानसिफोरजों सावरायनानै मिथिदों जे थांनाय जागायजेननायनिफ्राय बेरामा जाय समाव जागायदोंमोन बै समनिफ्रायनो मानाव गेदेर प्रमद बर'आ एसेबां बेस्थ'तानि गेजेरावबो 35 लाख मानसिनि दायित्व थाखांनानैबो एसेबां गिदिर मोनसे दायित्व लानायनि उनावबो सासे दैदेनगिरिखौ जोबोद जोथोन लानानै बिथाङा खबर लानायनि गेजेरजों रांखान्थि भाबै जेरैबायदि मदद खालामदों बेखौ जोङो साफ्रोमबो साबायखर होनांगोन। आरो न'खरनि मानसिफोरा जेरै जोंनो बुंदों जों जोबोद गोजोननाय मोन्दों जे बिटिआरनि सिएम बिथाङा स्पेसियेलि बिथांमोनखौ जोथोन लादों होननायखौ जों खोनानानै मोजां मोन्दों। आरो गामिनि रायजो राजाफ्राबो जोबोद साबायखर बावदों। जोंबो जोंनि बिटिआरनि सिएम बिथांखौ जों साबायखर बावदों। मानोना बिथाङा सासे मानसिनि सासे सुबुंथिनि सासे दैदेनगिरिनि थार जि मावनो गोनां खामानि बेखौ मावदों। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बेबायदिनो बिथाङा बेफोरबायदि गोग्लैसोनाय न'खरखौ नायलांबाय थागोन जों आसा खालामदों। जों आसा खालामबावदों जे थाबैनो जोंनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि अजित बर' बिथाङा गोग्गो देहा लानानै जोंनि बर' रायजो राजानि न'खरनि आरो गामिनि मोनफ्रोमबो बिथिङाव गोसो मोदोम होनानै फिउचाराव जोंजों ज' खामानि मावनो हागोन जों आसा खालामदों। जों मोनसे बाथ्राखौ आसा खालामदों जे जोंनि मानसिफोरा एसेबाबो दिनैनि बे खाबुआव आं बुंनो नागिरदों जोंनि मानसिफोरा एसे जानाय लोंनायफोराव सिनसियार जानांगौ, एसे कनसियास जानांगौ। जों माखासे समाव जानाय लोंनायनि माखासे भेजालनि थाखाय जानला मानला जानायनि थाखायनो माखासे गिदिर बेरामा जानो हमदों। आरो बेराफारसे जों नायोब्ला जोंनि जा लोंनाय दै बे लोंनाय दैखौ जों जोबोर मोजांनो पिउरिफाइ खालामनानै लोंनांगौ बेखौ आं खावलायदों। बेराफारसेथिं जों नायदों जोंनि बर'फोरा माखासे बेराम आजारजों भुगिनानै जोंनि न'खरफ्राव लेखा फरायाबो थालांदों। दा बे बिथिङावबो जों बेराम आजार जायोब्लाबो जोङो लेखा फरा फारसेबो गोसो होनांगोन। जों गोसो बायनो नाङा। आरो बेरामा सोरनियाव माला फैयो जों बेखौ बुंनो हाया। नाथायबा जोङो सांग्रां जानाया मोजां। दा जोङो न'खरनि मानसिफोरजों सावरायदों, गामिनि मानसिफोरजों सावरायदों। आरो फैबाय थानाय समाव जों बिदिनो जोबजासिम जों बिथांखौ मोजां खालामना लाबोनो हायैसिम जों खबर लाबाय थागोन। आरो फिउचारावबो बिथांजों जों टाचआव थाबाय थागोन। आरो जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा बिथांजों जोबोद मोजाङै टाचआव दङ आरो खबर लागासिनो दङ। दिनै जोंबो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेराफारसेथिं जोङो मोनसे रेसपन्सिबिलिटि मोनसे रिक्सखौ एसे गावनो
एसे बारा जानाय बायदि मोनदों। जों मोजां मोनदों जे जोङो बिथांनि न'आव दुखुनि समाव माने गसंनो हादों। जोङो फैबाय थानाय समाव बिथांनि मोनफ्रोमबो दुखुआव बेबायदिनो गसंथागोन होननानै जों खोथा होबाय आरो जों बिदिनो ज' दावगालांनांगोन। दा बिथाङा कलकातायाव दङ, आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों। मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जेरैबायदि सिकित्सा सोलिगासिनो दङ, बिथांखौ जों साबायखर होनानै जों आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव मोनसे गोथारै आर'ज खालामदों जे थाबैनो जोंनि सेंग्रा जोहोलाव मानव गिदिर गाहाइ नेहाथारि बिथांखौ गोग्गो देहाजों जोंनि न'खर फारसे हरफिनदों। नंगौ, अजित बर' बिथाङा गोबाव बोसोर जों जि समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाजेनदोंमोन, जोंनि बेसेबांबा बोसोर, हयथ' आं बे बोसोरखौ आं मिथिनाय नङा, आं एसे बावबाय। थेवबो जोंनि 20-25 बोसोर सिगाङावनो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मावदोंमोन। बिथाङा गिबियै गावनिनो गामि पद्म आनन्द दालाय दुलाराय बर' फरायसा आफादाव मावदोंमोन आरो बिनि उनाव तामुलपुर दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा नेहाथारि महरै खामानि मावदोंमोन। आरोबाव बिथाङा तामुलपुर दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादावनो आफादगिरि महरैबो खामानि मावदोंमोन। बोखावजायै बाक्सा जिल्ला तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद थांनाय बोसोरावल'सो जों दाफुंनो हादोंमोन। दा बेवहायबो बिथाङानो गिबियै नेहाथारि महरै बिबानखौ बिथाङा रुजुबोदोंमोन। बे गिबियै बिथाङा नेहाथारि बिबानखौ रुजुबोबाय थानाय समावनो बिथांनि खामानि मावनाया 6 दानफोर जादोंमोन। बे समावनो बिथाङा बेरामाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। हयथ' बिथांनि जिखिनि बेराम गोलैनाय हयथ' गासैबो नोंथांमोना मिथिजोब्बाय, ससियेल मिडियाआव ओंखारबाय बे खोथाया। बिथांनि देहा माने किडनि बेरामनि जादोंमोन। दा बिथाङा दिनैसिमावलागै बोसोरसेनि बारलांबाय, दिनैसिमावलागै बिथाङा देहा फाहामसालियावनो दङ। दा बे देहा फाहामसालियाव थानायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांनि जिखिनि देहायारि जेंना, बे जेंनायाव जों गोबां राङारि अनसुंथाइ, लोगोसेनो जों फिजिकेलिबो गोबां बिथांखौ जोङो हेफाजाब होगासिनो दं दिनैसिमावलागै। आरो बिथांखौ जोङो मोजां फाहामथाय लानो थाखाय जोङो बिटिआर सरकार, आसाम सरकार बिथांमोनखौबो जोङो खावलायदों, सरकारखौबो। जोंनि खावलायनाय हिसाबै बिथांमोनाबो गोबां हेफाजाब होगासिनो। जोङो साबायखर होनो नांगोन जोंनि बिटिआर सरकार, प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार, बिथाङा गिबि सम जिखिनि बेमाराव गोलैदोंमोन, गिबि समनिफ्रायनो बोसोरसे बारलांबाय, दिनैनि थासारियाव लागै बा दिनैनि समाव लागै गोबांथार माने हेफाजाब होगासिनो दङ। जों बिथांखौ बिनि थाखाय साबायखर होनो नांगोन। आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो सोरनियाव एसे हायो थाइसे थाइनै मोनो बेफोरबायदि जोङो बिबथिंनानै, जिहेथु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गासै रायजो राजा बिथांमोना मिथिखायो, जोंहा मोनसे फिक्स सर्स गैया। जोङो बिबथिंनानै सोलियो, सोरनियावबा थाइसे थाइनै। बिब्दिनो जोङो सोरनियावबा थाइसे थाइनै बिबथिंनानै बिथांनि देहा मोजांखौ जों हास्थायनानै बिथांनो एसे एनै जों हेल्प होगासिनो दोङो। आसा खालामो बिथाङा दा आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा फिक्स मोनसे फैसा थाखानि सर्स गैया। दा ओंखायनो जोङो जायखिजाया जोङो प्रग्रामानो जा, बेफोर प्रग्रामखौबो जोङो रायजो राजाफोरनाव थाइसे थाइनै खांनानै सोलियो। बेफोरबायदिनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरावनो जों लोगोनि गेजेरावनो जोंहा माबा मोनसे बेमार आजार जायोब्ला बेफोरबायदिनो जोङो थाइसे थाइनै खांलायनानै जोङो हेफाजाब होलायो। थिग बेबायदिनो नैबे अजित बर' बिथांनि जिखिनि देहायारि जेंना, बिथांनि देहायारि जेंनायाव जिखिनि रांनि आंखाल जानानै फैदों, थाइसे थाइनै नङा, इसेल' नङा, गोबांथार रांनि आंखाल जानानै फैदों। बेनिखायनो आं गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आङो नैबे मिडियानि गेजेरजों खावलायनो लुबैयो जे नोंथांमोना अननानै बिथांनि देहायारि जेंनाया मोजाङाव फैथों, बेखौ आङो आफा अबंलावरिनियाव आर'ज गाबनानै नोंथांमोनाव आङो मदद लुबैदों, हास्थायदों, जाहाथे नोंथांमोना बिथांनो थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनानै बिथांनि जिखिनि जेंना, बे जेंनाखौ सुस्रांहोनो हायो, बेखौ आङो नोंथांमोनखौ खावलायबाय। नंगौ, जोङो दिनै तामुलपुर इउपिपिएलनि जानानै जोंहा
जोंनि तामुलपुर ओनसोलनिनो मैखोम सासे दैदेनगिरि अजित बर' बिथाङा गोबाव सम माने किडनिनि बेराम जानानै गोग्लैसोना दङमोन। बिथाङा दासिमबो ट्रिटमेन्टआव सोलिगासिनो दङ। बिथांखौ जोङो दिनै UPPनि जानानै तामुलपुरनिफ्राय जोङो खबर लानो फैदों आरो जोंनि BTRनिफ्रायबो गोबां माने गोदोनिफ्राय बा बोसोरसे लानानै बिथांखौ मानगोनां जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सारा बेखौ सहाय खालामबोगासिनो आरो दाबो खालामगासिनो। लोगोसेयावनो गेजेर गेजेर खबर लाबाय थादों आरो दिनैबो बेबायदियैनो जोङो जोंनि सासे मोजां मावथि बर'नि दैदेनगिरि हिसाबै जों बे ओनसोलाव बयबो सिनायनाय अजित बर' होननानै बुङोब्ला बयबो मिथिगौ। बेखौ जाहाथे जों मोजां सासे सुबुंखौ मोजाङै जाहाथे जोङो बिनि देहाया जाहाथे मोजां जायो बेनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय फाइनान्सियेलि जेसेबांखिनि हेल्प खालामनांगौ जों हेल्प खालामगासिनो दङ। मिथिगौ जे बिथाङा गोरिब बा मोनसे देहा बेमारफोर जायोब्ला गोबां थाखा फैसानि गोनांथि जायो। बे बेलायावनो जोङो UPPनिफ्राय बा सरकारनिफ्राय जिखिनि हायो जों बिथांखौ हेल्प खालामगासिनो आरो आफा इसोर बोराइ बाथौनावबो जों आर'ज गाबदों जाहाथे बिथाङा थाबैनो बेमारनिफ्राय मोजां जानो हायो आरो जे मोजां जानानै जोंनि ओनसोलाव जेरै बर' रायजो राजाफोरखौ बिथाङा जिथु अनसायदोंमोन खामानि मावदोंमोन रायजो राजानि जानानै बेबायदि फिन जाहाथे फैफिननानै खामानि मावनो हायो रायजो राजाफोरजों लोब्बा लाखिनानै आवगायलांनो हायो बेखौ जोङो मिजिं थिदों आरो जों UPPनि बा सरकारनि जानानै बिथाङा जाहाथे थाबैनो मोजां जानानै फैनो हायो बेखौ जोङो